वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। दा दिनै दंफैयो आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे खयला मैला गामियावहाय मोनसे सासे दुखुथिया आइजोआ आंखौ लिंहरनायलाय दिनै आङो बेवहाय नुजाफैनाय जादों। दा बिथाङा मानि थाखाय आंखौ लिंहरदों आङो बिथांनिफ्रायनो गुवारै जोङो मिथिनानै लागोन। फै अब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि। बेहाय बेसिम मानि थाखाय लिंहरदों दा फोरमायनो हागोन। जोंनि गामिया खैला मैला, आंनि नामा ओरैनो नार्जारि। ओमफ्राय दा जोंनि बिसि हिसाबै बे खैला मैलानोखा। ओमफ्राय दा आङो गोबां आंनि न'खरावहाय जेबो उफाय गैयि जानायाव आं दिनैहाय जोंनि मेम्बारफ्राबो आंनि थाखाय रावबो खबर लानो हायियाव आं दिनैहाय सार बर्मननिफ्राय एसे सहाय मोननो थाखाय न' गंसेनि लुबैदों। आरो आंनि थानायफ्रा बार अखानि बोथोर सफैबाय, थानो थाखाय आंहा बिराद उसुबिदा जालांबाय, न'फ्रा गुब्रुजोब्बाय। बिनिखायनो एसे गोख्रैनो सहायफ्राखौ आं मोननोला आं जोबोद गोजोननाय मोनगोन। आंनि जिबना थैना थांसान्दियाव आं बे न'फ्रावहाय थानानैहाय जेन' जिउ खांलांनो हायो। आरो आंनि थानायफोरनि अबस्थाफ्राबो जोबथा गाज्रि जालांबाय। हाग्रा बारियाव आं हारसिङै बेबायदि अबस्थाजोंहाय आं थानो गोनां जाबाय। न' बांफोरबो आंहा दिनैसिम गंसेबो मोजां गैया। गोबाव सम जाबाय आं दिनैबो जेबो माबानिफ्राय मोनथायखौनो मोनाखै। आरो गोदोनिफ्रायनो आं बे होग्राखा सारमोननि माबाखायनो। ओमफ्राय होमब्लाबो माखासे बै बारावबो आंखौहाय बिदियाव दङ होननानैहाय गोबां मानसिफ्रानो आंखौहाय सायख'नानै आंनोहाय जेबो मोनथायखौ होनाय जायाखै। बेनिखायनो आं दा सार बर्मननिफ्राय आं मोननो थाखाय लुबैदों। आंनि थाखाय न' गंसे बेब'स्था गोख्रैनो खालामना होयोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौ। दा न'खराव नोंहा रावबो गैया नामा? आंहा दा रावबो गैयि हिसाबै मावग्रा दंब्लाथ' आं जेबो नांजामोन। दा मावग्राफोरबो गैयियावहाय आं गोबां उसुबिदा जानायावहाय बेबायदिखौ आङो दिनैहाय नोंथांखौहाय लिंहरनानैहाय भिडिअ कल खालामनाय जाबाय। आंनि हास्थायनाय लुबैनाया। दा नोंसोरनियाव बेवहाय मेम्बार चेयारमेनफोरा नोंनि न'आवहाय फैदोंना फैयाखै आरो नोंनि नामफोर सफैदोंना सफैयाखै? आंनि नामाखौथ' दा आं अफिसावबो सोङाखैबो। ओमफ्राय दा आंनावहाय मेम्बारफ्राबो आंनावहाय रावबो दिनैसिम आगाना होफेराखै। बेनिखायनो आं हारसिङै साननै न' बांफ्रा बारा गुब्रुजोबनायखाय बार अखानि बोथोर सफैनायखाय आं बेनिखायनो दा आं फंबायखौहाय लिंहरनाय जादों। दिनैहाय बेबायदि आं इउटुबावहाय हगारजानो गोनां जाबाय। आंनि न' बां अबस्था गैयि समावहाय लाजिनाय गिनायखौब्लाबो आं दोननानैहाय दिनै एसे आंनि थाखाय जथेस्थ' गोजोननाय हरनोब्ला आं जोबोद मोजां मोनगौ। आंनि दुखु नाङो। आङो गोख्रैनो आंनि थाखायहाय हाउजिंफोरखौ गंसे मोननोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौमोन। बार अखानि बोथोरा सफैगासिनो दङ। दिनै आंनि न'फ्रा गुब्रुजोबनानैहाय दङ। थानो थाखाय बिराद उसुबिदा जाबाय। बेनिखायनो आं एसे थाबैनो मोन्थों होननानैहाय गोख्रैनो आंनि थाखाय बेब'स्था खालामनानै जेन' सारा होयो आंनि थाखायहाय सुबिदाफोरखौहाय। आं बेनिखायनो आं दिनैहाय खावलायनाय जाबाय गुरैयैहाय। दा नायनो हागोन लोगोफोर, दुखुथिया जे सासे रान्दिनि न' बेबायदि दिनैसिमावबो बिथाङा फोरमायदों जे माने हाउजिं ना, बिथाङा हाउजिं न'आवहाय उन्दुनो लुबैदों। नंगौ, बेबायदिनो बिथांनि न'आ नै ओरैबायदि माने जिफ्रुनानै दंजोबो। नंगौ, जोंनि मेगनावनो बियो दिनैसिमावबो बेयाव खामिनानै दङ। बे एसेबां गिदिर ना बे बागाननि सेरावहाय थायो बियो। दा बेबायदिनो नैबे न'फ्रा बिथांनिया ओरैबायदि दुखुनांथाव जानानै दङ। आरो बिथांनो रावबो हेल्प होग्रा मानसिबो गैया होननानै जोङो फोरमायदों। दा नंगौ, जोङो बिथांनि न'आव फैनानै नुफैबाय। नायनै ओरैबायदि माने प्लास्टिक होथेलायनाय नायनानै लादो। नै बेफोरबायदि प्लास्टिक होथेलायनाय न' बेवहाय बिथाङा खामिनानै दङ, हारसिं जिउ खुंनानै दङ। नंगौ, जोंनि जेनाखि बिटिआर खुंथाय थानाय प्रमद बर' सारनि दैदेननायाव दा जेनाखि आइवाइ न' एबा हाउजिं न'खौहाय गैयि दुखिया गोरिब मानसिफोरनि थाखायहाय बे न'फोरखौ होनाय जादों। नाथाय बे सासे सुबुं रान्दि दुखिया दिनै मानि थाखाय मोननो हायाखै, जोङो बेखौ प्रस्न खालामदों। आरो जाय बे भिडिअनि गेजेरजों नायगोन, नोंथांमोना इमिडियेट बे सासे रान्दिखौहाय, सासे रान्दिनि थाखाय बे न' गंसेखौहाय बानायनानै होनांगौ। आङो बेखौ दाबि दिखांदों। दा बेबायदिनो नै ओरैबायदि माने उरिजों अरफ्लंजोबनाय न' ना, बेबायदि न' जिहं फाहङाव बे सासे रान्दिया जिउ खुंनांगौ गोनां जादों। दा बेनिखायनो गरिब गुन्द्रायानो दिनैहाय न'खौ मोननांगौनि मोन्थाय दङ। नाथाय दिनै बे गरिबनि सायावबो अनेकथा
किसिम गरिब थायो, सोरबाया फिसाइ गोनां गरिब थायो, सोरबाया फिसाइ गैयि गरिब थायो। दा नैबे सासे सुबुं फिसाइ गैयि गरिबखौहाय नायनो थाखाय मेम्बार चेयारमेनफोरखौ आङो दिनै खावलायनाय जादों। फै अब्ला जोङो गामिनि नेता बिथांनाव मिथिनानै लानि। दा दिनै आङो सासे गामिनि नेता आदानाव आङो मिथिनानै लागोन। दा आदाया बे समयसानि थाखायहाय मा फोरमायगोन? समयसाथ' बेनो बुंनो थाङोब्ला दुखुनांथाव। समयसाथ' जोबोद दुखुनांथाव। मानो होननानै बुङोब्ला बेहा रावबो बिहा रान्दि मानसि बियो सासे, बियो हौवा मानसि गैया। बिहा जोबोद गुबुन सहाय खालामनो हौवाफोरबो दङमोनब्ला दस्रामोन, नाथाय बियो गैया। बियो ओरैनो रान्दि दुखि जानानैहाय बियो सासे जोबोद खस्थ'यै जिउ खांनांगौ गोनां जादों। दा बे जिउ खांनांगौ गोनां जानायाव बिहा जिउ खांनानै थानो थाखायनो बे न' गंसेखौनो बे दिनै मोननो हायाखै। सोरबा सासे हौवा गोनाङानो जुदि बियो मोजां न'खौ मोननो हादोंब्ला, सरखारनि अनसुंथाइखौ मोननो हादोंब्ला, बियो सासे हौवा गैजायै मावनोहाय बुरै अबस्था, गोरिब दुखुथिया रान्दि अबस्था, दा बेबायदि मानसियाबो मोनथाय दङ सरखारनि आयेन बायदि। बिहा थानोनो दिनैहाय न' गंसेयानो दिनै जिलां फालां जिहं फां जाजोब्बाय आरो हाग्रा गेजेराव बियो हारसिं थानांदों। आरो गामिनि मानसिफ्राबो गोबां उसुबिदानि थाखायहाय बेवहाय नायनो हायै बायदि जानानै थाबाय। दुखु मोनो। आरो बेखायनो जोङो गामिनि एसे नसुंनि हिसाबै आङो खावलायबाय, जेन' बे गंसे न'खौहाय जेन बानायना होयो। जुदि बयबो मोनदोंब्ला, बयबो मोनजोबखाबायब्ला, दिनैहाय बे रान्दि एकदमबारे निरुपाय मानसिनि थाखाय मोनथायाथ' दंखायो, मोननांगौखा। दा बे हिसाबै VCDC आव थानाय चेयारमेन CRS आरो गोबां प्रमद सारमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामो, जेन' बे रान्दिनि थाखायबो अनसुंथाइखौ जेन होयो। जेन' थांना थासान्दि जिउ खांनो थाखाय जेन' बारहुंखा सारअन्थाइफोरनिफ्राय, अखाफोरनिफ्राय बारग'नो थाखायहाय जेन हायो। आरो थांना थासान्दि जेन' बे न'आव खामिनानै जेन बियो जिउ खांनो हायो मोजाङैहाय। ओमफ्राय आं मोनसे उइटनेस होयो, बियो सासे जोबोद रावबो नायजानो गैयै, बियो रान्दि मानसि। गंसे न' होयोब्ला बियो जोबोद रंजागोन जिबनावहाय। आरो संसाराव सानसे साननै थांना थासान्दि समसिमहालागै बिबो जेन सायदुं अखा बारहुंखाफोरनिफ्राय जेन रैखाथि मोनो, बेखौ बियो हास्थायदों। आरो मोननो थाखायबो बियो गुरैयै खावलायबाय सारमोननिसिम। बेनो आंनि उइटनेस होनाया। थेंक इउ आदानिसिम बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय।